Hello bro. Hello bro, bro. Ma kabar ma kalamdeng. Hello guys, most welcome to my YouTube channel. Nabi Nabita. Hello Nabita. How are you? Hello Sanjay Balra. Hello. Welcome. Uh, most welcome to my channel, all friend. कौन लाइक नहीं किया लाइक कर दो दोस्तों. आई एम अशोक बोल रहा है. हेलो अशोक. अशोक मैं आपको आपका मैं कमेंट को मिला है. मैं थैंक यू सो मच अशोक. और लाइक कौन लाइक नहीं किया लाइक करो. मैं भी लाइक करता हूँ. इसके बाद हेलो संजीत बोल रहा है हम लोग का. बबीता. हेलो बबीता क्या कर रहा है अभी. क्या कर रहा है संजीत. हाँ मैं ना अभी मतलब नहा के मतलब एकदम मतलब पूरा फ्रेश होके अभी मैं बैठ रहा हूँ. मतलब एलबी कर रहे हैं अभी आप लोग के साथ. और लाइक डन संजीत. थैंक यू सो मच बबीता. और बोलो कौन है कमेंट करो दोस्तों. हम दिल की धड़कन में रहती है आ जाओ. साब्रै दं आरोना. साब्रैबो लाइक खालामबाय. थेंक यू सो माच. सोर कमेन्ट खालामदो दे लोगोफोर. बिंदिया ऑन लाइक डन. थैंक यू सो मच बिंदिया लाइक देने के लिए. और बबीता थैंक यू सो मच. और कौन है प्लीज कमेंट करो. सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे लाइक देने के लिए. थैंक यू सो मच. गुड इवनिंग संजीत. हाँ गुड इवनिंग. भिंडिया 12 बजे में डिनर में मतलब कौन सा सब्जी खाया था बोलो. और बबीता आप भी बोलो क्या सब्जी खाया था. और आप लोग का इधर त्रिपुरा का मौसम कैसा है थोड़ा सा बताओ मुझे भी. ब्लू दीजिए संजीत. ओके ब्लू देगा टेंशन नहीं है. इंडिया को भी मैं ब्लू देता हूँ. ब्लू दे दिया. ओ एक और दाल. ओके दाल और एक. वाओ वेरी टेस्टी. ना अच्छा खा रहा है ना इसलिए आप थोड़ा मोटी होके जा रहा है. अच्छा थैंक यू बताने के लिए. और ये मेरी संजीत बोल रहा है साइली ने. मोस्ट वेलकम साइली जी बोलो आप क्या सब्जी खाया था. साइली जी लाइक कर दो मेरा दोस्त. सोर दं कमेंट खालामदो दे लोगोफोर. बबीता ने बोल रहा है ही भाई बोल रहा है. हाँ बबीता क्या सब्जी खाया था. हाँ मोटी हो मैं. हाँ के बुरा मत मानना. मतलब मैं ओनली इंटरटेन के लिए बोल रहा है दोस्तों. ओनली इंटरटेन के लिए. बबीता कारुना एलबी ओ फाइजाक ओरी ओरा फाइडी सादी. वाह कौन आप लोग का भाषा मुझे भी सिखाओ शैली जी. लाइक डन. थैंक यू सो मच लाइक देने के लिए. शैली जी मैं खाना खाने जा रहा हूँ
इसको मतलब आप लोग का भाषा में त्रिपुरा में क्या बोलेगा? बबीता ने बोला हाय बिनी एलबी तुम नंग ओंग त्रिपुरा सब्जी है त्रिपुरा सब्जी ओके त्रिपुरा सब्जी त्रिपुरा मासु मासूम अच्छी ठीक ओके त्रिपुरा का गर्ल्स मतलब त्रिपुरा का गर्ल्स हो बॉयज हो और हम लोग का बोडो का गर्ल्स हो बॉय हो मतलब जो शक्ल है ना शक्ल मतलब एक दूसरे से मिलता है। जो मैं फर्स्ट टाइम देखा था ना साइली को तो साइली को मैं सोच रहा था वो ये बोरो है ऐसा सोचा था मैं पहले बार। तो अभी तो पता चल गया मतलब और भिंडिया को ना मैं फॉरेनर देखा था मतलब कोई भिंडिया ने कोई अमेरिका का होगा ऐसा सोच रहा था मैं फर्स्ट टाइम में। और मैं सा नहीं तंग नाई ओ मैं सा नहीं थंग नाई ओ थांगनाय का मतलब तो मैं जा रहा हूँ ऐसा बोलेगा हम लोग का भाषा में। और पांडा पांडा बर' मिनिफैबाय पांडा बर' इमाजिनखौ एसे गिदिरखौ एफा फिसा फिसा होना एसे गिदिर इमाजिनखौ ब्रा। बेनिफ्राय साइलिने क्या बोला आसामिस हो मैं आसामिस नहीं हूँ मैं बोडो हूँ बोडो आसाम नहीं हूँ मैं बोडो हूँ। आसाम आने वाला टाइम में डिवाइड हो जाएगा बोडो 50 आसाम 50 हो जाएगा। तो मैं बोडो का हूँ बोरो आई एम बोरो। हम लोग का यूट्यूब में सर्च करो बोडो BODO बोडो ट्रेडिशनल तो आप पूरा जानकारी मिल जाएगा। भिंडिया ने क्या बोला ज्वाइन मी पांडा बोल रहा है। भिंडिया ये पांडा है ना पांडा मतलब इसका चैनल भी नहीं है कुछ भी नहीं है मतलब ओनली ये देखने वाला मतलब क्या बोलेगा इसको ये है पांडा भिंडिया को सपोर्ट करो दोस्तों हेलो हेलो बेनिफ्राय पांड्या आईडी दसतासो बानायनानै आंखौ साब खालामब्रा मैं हो आसामिस हो साइली को ना कल नाइट में साइली का एल्बम में मैं गया था तो साइली ऐसा ड्रेस पहन के था मतलब मुस्लिम लड़के जैसा देखा था मैं इतना मैं हंसा अकेला। साइली ने मुस्लिम हो गया बोल के मैं इतना हंस रहा था अकेला अकेला रात रात का 10 बजे में। और साइली में बबीता ने भी क्या बोला है पांड्या सपोर्ट मी बोल रहे पांड्या सपोर्ट करो सपोर्ट देखो पांड्या सपोर्ट कर दो अब वो पांड्या बोल रहा मैं सॉरी और क्या मतलब क्या बोल गया रे 07 ने और ब्लू दे दो ओके ब्लू दे देगा और हंस रहा है साइली ने और सीओ ब्रोकोरा हिंगीना बिटिया ती साइली क्या क्या बोल रहा है रे मुझे भी सिखाओ मैं भी बहुत सीखने के लिए पूरा मतलब एक्साइटेड हूँ। रुक कर रहा हूँ मैं बोल रहा है देखो पांडा ने सभी को साफ करने के लिए जा रहा है। ओके ओके भिंडिया वो आप इमेजिन देख रहे हैं ना मतलब बड़ा बड़ा इमेजिन को दे दो मतलब छोटा छोटा इमेजिन देने से मतलब WT मतलब नहीं आता है बोल रहा है। और सालिया बोला ओ पंडित जी बोल रहा है पांड्या एक फिल्म था ना अक्षय कुमार का ओ पांड्या पांड्या नहीं रे बंदिया बंदिया ओ बंदिया नहीं पांड्या ऐसा एक डायलॉग था रे। मैं क्या नाम था जानी लेबर का जो गाड़ी मतलब क्या बोलता है इसको मुझे भी हिंदी अच्छा से मालूम नहीं है। और बबीता ने क्या बोला साफ कर दो पांडा बोल रहा है पांडा साफ करो। और सच में पांड्या नोंसिनि मा होनो माबा इसनि नामाव थुबानो इसनि नामाव थुना होबानो नोंसिनि चेनेलाव मोनगोन आरो ना साफ करो दो बोल रहा है सब और क्या बोल रहा है हिंसाम बोल रहा है वाव हिंसाम पांड्या लब जादों नामा नोंलाय। और लाइव जन थैंक यू सो मच
जोंना लाइभ जन फैनाय जना थेंक इउ लाइभ जन नै लोगो जानोबा बिसोरजों लाइभ जना बे चेनेल ना आइडिलै ब्रादार दिसिनायो वाव क्या किसका बेनिफ्राय थोड़ा बिजी में आई एम बैक ओके संजीत ओके बंदिया थैंक यू सो मच ओके ओके थोड़ा सा आके हेल्प करने के लिए थैंक यू सो मच थैंक यू और साइली बोलो मुझे सिखाओ आप लोग का भाषा तो मैं अभी जा रहा हूँ ऐसा बोलने से मणिपुरी में क्या बोलेगा सिखाओ ना मुझे भी ऑन साइली एक क्वेश्चन है मतलब अच्छा अच्छा मतलब खूबसूरत खूबसूरत लड़की क्यों इतना जल्दी शादी होता है बबीता हेलो बोल रहा है बबीता मुझे भी सिखाओ ना आप लोग का भाषा मेरा एलबी में आओ मेरा एलबी में आओ आपका एलबी में तो मैं रात में जाते मतलब ना आप इतना रात में एलबी देता है मतलब पूरा सोने का मन करता है ऐसा टाइम में आप एलबी देता है थोड़ा टाइम को 8 बजे में करो 8 बजे थोड़ा अच्छा होगा 8 बजे में एलबी करेगा ना तो अच्छा होगा मतलब विलियम विलियम ब्लग लाइक डान थैंक यू सो मच विलियम ब्रादार आंनि एलबियाव फैनानै सपोर्ट खालामफैनायनि थाखाय लाइक फैनायनि थाखाय थैंक यू सो मच बेनिफ्राय पांडा अभी क्या कर रहा है ना मैं अभी तो सो रहा हूँ मतलब आराम से नहा के धुआ के फ्रेश होके आराम से मतलब मैं ना सो के मतलब बात करने के लिए इतना अच्छा लगता है इसलिए अभी सो के आप लोग के साथ एलबी में बात कर रहा है और साइली ने क्या बोला सिखाऊंगा ओके सिखाऊंगा अभी अभी सिखाओ अभी भी सिखा सकते हैं ना मतलब सिखाओ अभी भी मतलब और हिमा ब्लॉग लाइक डन थैंक यू सो मच हिमा लाइक देने के लिए और हिमा देखो मैं आपको हिमा के साथ ऑलरेडी साहब है आपको हिमा लाइव देखा है मैं आपको देखो लाइव देखा है मैं हिमा को ऑलरेडी साहब और हेलो हेलो और हिमा बोलो क्या सब्जी खाया था और साइली ने क्या बोला ही हिमा बोल रहा है साइली हिमा को सपोर्ट करो हिमा का 1K है 1.5 ना कितना के है इसका 1.51K है इसका मतलब आप सपोर्ट कर दो जो मतलब जिसका मतलब थोड़ा कम है ना वो पहले सपोर्ट करना चाहिए मतलब यूट्यूब की तरफ से मतलब ये है जो और भात खाला कि নাই ভাত খাইছে খাইছে ভাত আপুনি খাইছে না খাৱা নাই কি চব্জি খাইছে আপুনি মই বেছি এছামিজ ক'বা নাজানে দেই ক'তবা মিষ্টেক হ'লে सॉरी आरो ना क्षमा करिबि हिमा ब्लॉग और हम लोग का पांडा नाइस नाम गani पांडा पांडा ब्रो इदि गिदिर गिदिर इमाजनखौ हर आरो ना इदि गिदिर गिदिर इमाजनखौ हरबाथाय जेबो प्रब्लेम जाया बै फिसा फिसाखौ हरबाथाय माने WTखौ दानो नै बेखायनो आरो ना हिमा साबधान बोल रहे बा इतना जल्दी सावधान किया आपने हिमा को हिमा आपको सबको से बोले या साइली ने और हिमा बोल रहे ऑन थैंक यू मोस्ट वेलकम हिमा और आप की डिस्ट्रिक्ट और अपने मतलब की गाँव और हिमा ऑल जोना भी और कमेंट करो दोस्तों कौन कौन है गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों थैंक यू मैं दूसरी आईडी से बैक दूंगी बोल रहा है साइली आपको हिमा ने दूसरी आईडी से बैक देगा बोल रहा है ओ पांड्या जी बोलो ना ओके बोल रहा है पांडा ये साइली के साथ
साइली से की साथ बात करो साइली। बबीता जी कहाँ है? बबीता जी मालूम नहीं, बबीता जी है इधर। बबीता जी देखो साइली ने बुला रहा है। और हिमा ने अभी वीडियो अपलोड किया ना, देखो हिमा का वीडियो आ गया, बाद में देखेगा हिमा। खालू মই की सब्जी खाइसे? और ऑन थैंक यू ऑन रहने के लिए। और हिमा की सब्जी खाइसे? और राधे राधे। और राधे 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 पूनम, राधे राधे। पूनम तो मुझे कल इतना गुस्सा हुआ, वाह। राधे राधे पूनम जी। और ही पूनम बोल रहा है, देखो पूनम आपको हेलो बोल रहा है साइली ने। साइली के साथ फ्रेंड हो जा पूनम। ऑन थैंक यू। और हिमा ने बोल रहा है মই कामरूप आसाम संजीत। कामरूप आसाम, हाँ हाँ कामरूप आसाम, मतलब गुवाहाटी उधर ना। মই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ হয়, ওদালগুৰি। মই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ হয়। অন ওকে, থেংক ইউ সো মাচ পুনম জি, গুড ইভিনিং। মষ্ট ৱেলকাম সঞ্জিত। মই ভিডিঅ' আপলোড দিছোঁ, চাই দিব পষ্ট। হিমা ওকে, মই ভিডিঅ' মতলব মই এল বি থোৱাৰ পিছত আপোনাৰ ভিডিঅ'টো চাই দিম দেই। মই এতিয়া মোৰ তাত নটিফিকেশ্যন আহিছে, মই এল বি বন্ধ কৰাৰ পিছত আপোনাৰ ভিডিঅ'টো চাই দিম ओके हिमा। और जुमुना बसुमतारी ऑन देखो जुमुना की साथ भी फ्रेंड हो जाओ। जुमुना भी एक डायरेक्टर है रे, जुमुना। जुमुना डायरेक्टर के साथ फ्रेंड हो जाओ। और पूनम ने क्या बोला, आजकल आप मुझे सपोर्ट नहीं करते। हाँ, मतलब आपका ना, आपका इलबी का टाइम ना, मतलब मैं ऐसा होता है, मतलब इतना सारा बंदा, मतलब फ्रेंड लोग एलबी रहता है, तो कौन किसका एलबी में जाएगा, ऐसा होता है मतलब। इसलिए ना ऐसा हो रहा है, मतलब फिर भी मैं आपको आपका मतलब लाइक साइक दे के आ रहा है ना। ऑन थैंक यू हिमा ओके। संदीप बोले ऑन पूनम हाजरा है। और आदा जों नोंसिनाव थांगासिनो दं, ओके फै पांड्या काम मेरा रूम में आपका मोस्ट वेलकम, मेरा हाउस में। ओए ओके हिमा। ओं आलू दाली কণী সঞ্জীৱ তোমাৰ কি লগত খালো? আমাৰ কিবা কি কয়, গাহৰি মাংস আছিল আৰু কিবা কি কয় जोगोनारটো কিবা কয়, পানীলাও না কি কয় এইটো, ইটোৰ লগত মাংস বনাইছিল আৰু ন। पूनम सावधान बोल रहा है, पूनम आपको साइली ने सावधान कर रहा है। दोस्तों 5 मिनट आप लोग मतलब बात करो, मैं आप भी आए, आप भी जाओ, यू आए यू जाए।
आजोला गोसोनि सायख'नाय बिबाराबो नेवसिलांबाय समायना बिबारा जान्दिसेनिल' पूनम ओके संजय बोल रहा है ओके कल रिटर्न शैली पूनम ने आपको कल सुबह मतलब रिटर्न करेगा बोल रहा है ओ मेरी संजीत फेस तो देखा दो यार मेरा फेस देख जाएगा ना तो आप पूरा देख के मतलब फिट हो जाएगा मतलब फ्यूज हो जाएगा ऑन खाया करेगा कालिया मतलब मोजा बोल रहा है ऑन रंगोला ऑन थैंक यू सभी को बाय बाय संजीत बोल रहा है शैली क्यों जाएगा इतना जल्दी और पूनम ने हंस रहा है दिखा बिदो खा क्या दिखा अभी तो बोल रहा है ओके और जमुना हंस रहा है और संजीत जी बोल रहा है देखा बोल रहा है वाह मेरा फेस टेक्निक इतना शैली किधर है शैली कमेंट करो कौन कौन देखना है मेरा फेस देखा दो फेस ओए मा Yo tahu mana ni?
मा केसेट जाखो बेलाय सोर फाग्ला गारनानै दोनफैखो बिदि फल'फोरनो खिन्थाहरबा जों भिडिअ हगारना होदों गाबोन मेथाइ खननायनि होननानै माथो केसेटआबो साफा स्लिम थारलाय न'आव नायनो लांनांसिगोन आं बडलेण्ड बासआ सौबाय जानाय नंला आं खाराबा दा आंखौ लांफानाय नङा बिदि स्टिलनि आरोना जोंनो बेलेग मडेल आरोना खानाय जाब्रा जाबथा एम्फौ एनलाफोर थाग्रा खारबाय रेप सं आरो ओमफ्राय बिदि स्टिलनिब्रा लासै गान लिरनांगोन होननानै एसे इन्दुब्रा लेखा ओरै सिखारनांगोन स्टेजनियाव गोलाव गं रज'सिगोन नोंनि खर' माथानिफ्राय बे केसेटआव मोदाय दंमोन आयौ जाग्रा लाइमोन एसे मिनिट थांना ना आं आउट अफ कन्ट्रलसो जाबाय आइदै सौसिनो बुसिनो गोसो जादों जायोबा सोरखौ लानानै होनबा आं बेखौ मिथिया बासखौ मानो लाखिफिनदा get out बिखुङावनो मोनबाय माब्रै माबा अमा गिदिर फिसिनाय दं आंनि न'आव अमा थाखोमायाबा जाला गावनि जिउखौ अननाय बे मोनानि समाव बे सहराव बारा गोबाव बेरायजाबाय थाया साखनद्रा ओंखारो मेगन खिदनि बख'यो एख'यो बे बुरिया लोंनानै खेबाय जाला सादुङा मोनामबाय बेनिखायनो आं हासुनानै होनाय नायनायनि टाइम नागिन सिरियाल नायनायनि टाइम आं नागिन सिरियालखौ नायनो बिराद मोजां मोनो खोनासं आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम नङाब्ला थैनानै इसिबा मोख्रा जागोन बांद्रायबाय सोमावनानै एसे लिरनानै खाथियाव होनबासो मोजां खोनागोन बिदिबा बहुत इदिटिंआव बहुत टाइम गोरा जाथारलै मिलायलायसिलायनो मा दाना आंनाथ' गर्थ'सो बिदि फैखायो आरोना उन्दुलाबायनानै बारल'लाबायनानैसो मेथाइ खनलाबायनो मोननांगौ आरोना दैमायाव उन्दुलाबायनानै बारल'लाबायनानैसो फैखायो आरोना मेथाइ खनलाबाय डाबल खोनायो माथो बिदि भइसफोराव बानायदों आरो गितिका लाइक डान थेंक इउ स' माच जुमुनाबो अन दं आरोना दाबो थेंक इउ स' माच ओरै मेथाइ बानायसै नों बानायगोन सोरो आं मेथाइखौ लिरनो हायोब्रा ओमफ्राय खनग्रासो बुंगोन मेनलाखौ रेडि मेनलाखौ जों माने मानि दावराव बिलाइदों माबालै मा होनो एसे मेथाइ रोजाबनो नागिरदों आरोना जोङो भिडिअ बानायनो नागिरदों जोङो एकदमबारे थालिर फस्ला गाननायनि गाबोन नुगोन नोंसोर र' थालिर फस्लानि भिडिअखौ माबायदि जायो खारजोब्बायलै दानि फार्स्टआव बिराद गोदान मानसि फैदोंमोन गितिका ओमफ्राय नों फैनो रासै दासो फैबाय थांजोब्बाय मालाय जइन जानो हागौमोन
सोरबा सासेया मा होनो किसुर दामग्रा जादो ओमफ्राय सासेया मा होनोमोन गिटारा सासे दल गिटारखौ माखौ लागोन गिटार थालिरनि थालिरनि बानायगोन माने इयाव कमेडिसोब्रा इन्टारेस्टनि माने गथ'फ्रा नायनानै मिनिनानै लाइफ फैगोन ना खनसे जालांगोनलै खालि लाजिनाल'सो मिथिबाय ना लाजिबानो जेबो जाया नोंलाय मानोथो लिंहराखैनो नोंखौलाय बोरै लिंहरोब्रा नोंसोर फैयानोबा मालाय फैयानोबा नै बबितायाबो लाइभसो हैबाय गाबोन दै गाबोन जागोन दे गाबोन खालामगोन जों माने इन्टेलिजामखौ बुंना दोनहैखानोसै दा फोथाराव मोनजाना मानसिफोर मा बायलायासो हागौमोन नामाब्रा बायलाय फन खालामनो हा गाबोन बन्द' खालामदो सोलाबथाय बायलाया बायलायनाव कल खालामना सोंलाय दा कल खालामगोन आं र' मोनायाव नोंना नाम्बारा अबेखौलाय नोङो बेखौनो लायो ने माखो दा बे दोनसिगोन ना दङ दा बे मोनसे लायाखै आं कड नायना लास्टआव आं दंना गैयाथाय 7099 दंब्रा नोंनाव फन हरबाय थाग्राया नोंनाव बेनो खोन्थाहरगोन आं र' बायलायखौ बायलाया सहाय बायलाया हले हागोन हेबला हेबलि मोसालायना दैमा गेजेराव दैयाव लालायलायनानै बिथांनो दिंखिया बिलाइनि मोनसे माला गानहोना बायनानै दिंखिया बिलाइनि माला ने दा जों मानसिफोरनो मानसिफोरा खारजोब्बायलै इउटुबार मानसिफोरानो जेबो धैज' गैया आयु खारजोब्बायलै मानो बिदि हरोब्रा कमेन्ट सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कौन है कमेंट करो दोस्तों ला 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 राजीव जीप गितिका एसेबो धैर्य गैयालै नोंसोर मानसिफोरा ओंखायनोथ' साक्सेस जाया नोंसोरो धैर्य होननाय गैथारा नोंसोर मानसिफोरा अमा बेदर जायै जायै नोंसोरो एकदमबारे माबा जाजोब्बाय आरो ना नोंसोरो माबा सयथा गितिकाना बेसे थांखोलै नायनां र' बा 300 थांबाय माथो शिवरात्रि फुजा होबाय मा शिवरात्रि फुजा होबाय सिबिलाय दे थाब थाब बानाय भिडिअफोरानो बानायगोन र' थालिर फस्लानि सोर सोर थांनायफोरा लाफिनजोबनोसै खोन्थालाङा मानसिफ्रा थांबाय होननानै बिन्दास हे रारा रे माथो थांलासो होनला
खारला जोब्बाय ओइ थांला मादों आं माबा नायनो नागिरदोंमोन सनजित देन्था धोद फाग्ला बिसाल सनजित बिबु गोलाव होद आं बिबुखौ नुफेराखै आंनो बिबुआ गोलाव ना खोन्था सनजित आं गल'मैसो गल'मैसो गाय फाग्ला जागोन नों ओइ गितिकाखौ नायनानै गल'बानो जाबाय नोङो माबा बिसाल नोंना एलबि टाइमालाय खैथायाव एलबि सेलबि टाइम गैला नामा माबा भिडिअ बानायनो नागिरदोंलै जोङो थालिर फस्लानि आरोना दैमायाव लांनानै थालिर फस्ला माने खिसु दामलाबायनानै आरोना गाबोन बानायगोन भिडिअखौ लोगोफोर आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा साउन्ड अफ भिडिअ साउन्ड अफ भिडिअ नायगासिनो आं आं बारा साइसना निगुरुनिखौ मा अनजालि नोंनो नांगौ नामा सनजित आं एलबि होनोसै फैदो हैद नोंलाय मालाबा एलबि होनायब्रा एलबि होनोब्रा माबायाव हो मिथिबाय इदिगा मोनायाव हो मोनायाव मिथिबाय ना मोनायाव हरनि 8टायाव हो मिथिबाय जुदि जाय मोनायाव एलबि होयो फुरा थाना होगोन आरोना आं दा सानावसो थानो हाया आरोना मोनायावबा हले फुल थानो हायो आं पान्डेया भिन्डेया मोनायाव खथ' थायो आङो एलबिखौनो होनो नामा नामा सोरबा फाग्ला बेखौनो होयो नामा फाग्ला जाम्बासो इउटुबारफोर जाम्बा इउटुबार गोजाब्रा जों गासिबो जाम्बाब्रा माबोरै जाम्बा होनना बुंबा फाग्ला एलबिजोंनो जोङो मन' खालामनो नागिरलाबायनाय जाम्बा खारनाय जोङो मालायफ्रा मोनसे भिडिअ आगारबानो लाख मिलियन साबसक्राइबार मोनो आरो मिलियन भिउ मोना नै वाच एकदमबारे मा लाख'आलाय WT मोनो बेलेगफोरा जोंहा गैया जाम्बासो जोङो आं र' सोरखौबा होनोमोनलै एसिअ खालामनो रोंनांगौ होमबासो चेनेला भाइरेल जायो मा एसिअ'सो होनना बुङो सानबाय आङो मा एसे जाम्बालै बिलाय इउटुबारलायानो जेबो मिथिया सानबाय आरो ना आं गोसोआव नोंगौ लोगोफोर जोंना माने माबाया मा होनना बुंगोन एसिअफोरा मोजां जानांगौ आरो ना अब्लासो जोंनि चेनेला भाइरेल जायो मिथिबाय नै नों थगायसुला फैनाय नङा बियो होनदों आरोना मा आंखौ थगायसुला बायदि नुबाय जाम्बि गितिका दारि गोनां मानसिया थगायानो बे दारि गैयै बिसाल मोनबायदिसो थगायो मिथिबाय दा बिसालखौ नायदों आं र' मानसिखौ दारि दंना गैया नायनो बारा दारि बिसालना दारिया एसे खमलै मिथिना बिसाला एसे थगायो आरो दारि गैयिखौ दारिसो अननो रोङानो दारि गैयिफोरा नों अनजालि मोजों जाहारनिफ्राय बिरबालांबाय बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों समनि फाखनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों सनजित नोंना लावद्रायबाय ओमफ्राय जायो नामाब्रा बिदि समालाय रावखौबो नेबाय थाया समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों
आङो ना आङो मा होनो मोनसे दहाय फुङाव मोनसे बोरसि दैमा बारनायनि होननानै भिडिअ आपलड भिडिअ मिथिगोन ना फाइभ भिडिअ कपिराइट फैनादों मा खालामा आङो ओमफ्राय काट खालामबाय आरोना जाय बेसेबां कपिराइट फैदोंमोन काट खालामबाय सोर खुबैखो 4 मिनिट कपिराइट फैनादों मोनसे भिडिअ रागा जोंनानै दानबाय आङो माबा काट खालामना होबाय आङो सन्जित नोंना लेट आयु मानसि दुरबल इथिखे जानायाव बबाव माबायदि ओंखाम जायो ओमफ्राय कमेन्ट खालामनायाव दुरबल कमेन्ट खालामनाया होद जायालै बेजों आंधो करे हे गितर गंद्रमाला थांखिखौब्रा New friend come here. New friend come here. नाब्ला गुरब्ला नाब्लि मैथा सिखाव माबाया उनुआ मोनायाव गियो बालाय आरो माबा मा होनना बुंगोन बाल्थिं लायोनो माथो मोनायाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन खथ' गोबाव थाहैना होदों इलबियाव आयु मानसि गाहा दाहा गोजालै मानसिफोरालाय ओंखाम मोनजाना मोनजाखै 6 जन गाहाम दङ सप्तासे ओंखाम मोनजायै बिदिसो कमेन्ट खालामबाय माथो लोगोफोर लागावना होदो बैसागोनि बायदि आरोना दावखो होननानै बैसागोनि बायदि बहुद लस आफसुस बोरसि दैमा बारनायनि होननाय भिडिअखौ आं फुल भिडिअ बानायदोंमोनलै हाइट फैना होदों माबा हाइट जोंना कपिराइट फैना होदों ओमफ्राय हाइट खालामनो जादों गोलाथाय लस जाबाय आफसुस नों बायदि नङा दे आङो मा नामदों मोनायाव खिनाय जानाया हामदोंना हामाखै होनदों जानाया आंना हामबायलै खिनाय जानाय आथिया थालिर जाबानो हामोलै आबै खारलांबाय नामा आबै गिथिगा खारबाय दांलै गोरलैयावनो बादालि एन्जरजों जाख्ला जानानै मा होनो रोमोनानै मोननायसै गिथिगाया खारबाय ओमफ्राय जोंना देबजन लो गिथिगा थांबाय ब्लुखौ लाफिनबाय दे आङो हले सानै थांबाय ब्लु बिसालाबो खारबाय ब्लु लाफिनबाय आं खारनायफोरखौ दे कमेन्ट खालामदो जोंना नै देबजन फैदो आरोना हेलौ देबजन आं माने नोंना इलबिया खैथायाव होयोमोनथाय आं नोंनि इलबियाव थांनाय जायाखैलै आरो माबालै मा होनना बुंगोन नोंनि इलबि टाइमाव आं मिलायानो माने बोरैथाय गुड इभिनिं नावदा देबजन मा खालामदों मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय आं होआखै नावदा अके होआखै ने ओमफ्राय मा खबर मा खालामबाय दं दायो मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय बयफ्रेन्डफोर लोगो हमयाखै खोन्थाहरदो दे आंनिखौ 80 खालामना हरलाय देबजन 80 खालामना हरलाय सनजित नावदारना टाइमानोथ'लै मा मावबाय दं जिरायना टाइम मोनलायलायिलाय आयु गिलु बालु मादि थांखो मादि सिख्ला बेलाय होननाया बोरैमोनलाय गुलटुटु मोनलायोनो नोंनि गुलटु मा भाषा बर' मा भाषा इलाय बबे लेंगुवेज माबानिफ्राय बबे भाषा बबे रायजोनिफ्राय फैलायखो बे भाषायालाय गुरटु ना गुरटुटु होनखो जातनो र' नायना आङो गिथिगाखो माबाखो
उनुखौ माबायदि नुयो मानसिखौ नै बुरिरिनो मेगन देग' देग'नो बादालि बायदि मेगनानो ओमफ्राय खानाय नालाय थुमब्रे ब्रेनो नै गन्थं नाब्ले ब्लेनो ना रायजोफोर बिदिखाया बिदि थिगसे बरायनायखाबाय दे आंलाय ओमफ्राय आंना एलबि होनायनि टाइम गैयासो होनदों आंना जानला मानलासो आरोना अके आंनाबो बिदिनोलै जानला मानला आरोना फाग्ला थेबा रानखो मा नायदों आयु आं गोरानखौसो होनबाय होमबा गावसो रानखोखौनो मा होनो माबा आंनो माबासो खोन्थादों दै बिसालासो खोन्थादों उनुखौ माबा लंपेन्ट गानबाथाय एकदमबारे मा होनना बुंगोन गोरान रान फायख्रोख्रोसो नुयो माथो माबायदि मा होनना बुंगोन ना गोरान फोराननाय बायदि ओमफ्राय आं लाजिबाय नायनाङा होनना बुंदों आरोना होद नेटआलाय बोरै स्ल' जाखो ओइ अके साहा फुदुंना होबाय थेंक इउ स' माच जोंना लाब्रे खंखाया साहा फुदुंना होबाय आंनो मा ओंख्रि सनजिनो ओंख्रिया जोगोनारजों अमा बेदरमोन जोंना सिस्टारा साहा लोंहैग्रोनो दे आं र' जाग्रा मेथाइ गैया जेबो आं दैखौ सोना होबायमोन एकदम पें पें दै हाबजोब्बायमोन ओमफ्राय आं नोंसोर दंनाय दै सोनायाव ओमफ्राय थेना गारफिनबायमोन आं दा नायना फैनांगोन र' साइकेल गोदानजों थिउनो मा नायब्रा मोलाला मोलेले नायजोब मानसिफोरानो आंहा माबानिसो ए गोथावानो गोथाव सलना फैनो नागिरदों आं र' जाब्रलायदों आङो जोगोनारजों अमा बेदरजों लाना फैबाय नांलायबाय बिदा फंबाय सानो साइकेलनि थांनाय बोसोरावनो मोनगौमोन इयो ओइ मोनसेनो फाननायखौ नांलायना लानानै माबाजों एफा मोजां मोनो इयो दाबो मजुदानो दङ मिथिबाय आगोलनि फुराना साइकेल इयो दानि गोदान नंबावा सोरजों नांलायखोब्रा आंलाय नालाय खोथाया ओरैबायदि जादों मिथिबायना अमबार नांलायबाय अमा बेदरजों ओमफ्राय आंहा ओरै जानो जाबाय आं गेजेराव थानाय आंहासो फासि जाबाय आरोना फासिनाय बायदि आंहासो फासयनाय बायदि माने नोंखौ बारा जेबो मोनाखै मोननायालाय बेखौ जेबो होनाखै होननायालाय ओमफ्राय अमबारनि थाखाय गालाङासै आरो बे साइकेलखौ आं न'आव गैखायामोन ना आं बेंगालरावसो दंहैयोमोन मोननाय समाव मा जेराव थाङो बेयावनो गोजाम लोगोफोरखौ लोगो मोनो जमा नों दहायनो फैनांगौमोन दहाय खथ्थ' गोदान लोगोफोर फैदोंमोन आरोना नाब्लाबोब्ला नोंना हरावसो जा मानसि जायोमोन हरावसो जा मानसि ओंलै आंथ' नङा मैयाबो जादों मिथिबाय मैया आधा घन्टायावनो माबा मोनदों आङो 8 मोनदों आङो मिथिबाय माबाखौ WT खौ 8 मोनदों आं मैया आधा घन्टायावनो मिथिबाय ना ओमफ्राय 1 घन्टायावनो आंना 15-20 मोनो आं मिथिबाय आरो हराव आं दा मोनायाव हरावबो होनो हागौ नेट पेकआ एभेलेबेल दङ दिनै नेट पेकखौनो इउज खालामनाय जायाखै ओमफ्राय हासुमुत्रा सिमाङाव ओइ उनु नाब्ले गन्थं लिलि उनुआ नै बिसाला खोन्थादों आरो आंनो उनुआनो माबा जिन्स लंपेन्ट गानबाथाय एकदमबारे खिथु फायख्रेब ख्रेबनो ना गोरानखौ जेनेबा फोराबा ओरै बोख्रुबजोबगोन ना गोराना बेबायदिसो नुयोनो आरो ना उनुनि खिथुखौ आंनो बिसालासो खोन्थादों नै आंनि दाय गैया दे बिसालासो खोन्थादों आंनो मोननांगौसो मोजांसो होनांदों आरो आंलै मोनायाव होबा माने मा होनना बुंगोन मोनायाव होबा मोजां आरोना मोनायाव होनायाबो दाख्लै मानसि जादोंमोन जानायालाय आं ओंखायनोथ' एलबिखौ मालाबा फिक्स टाइमाव होआ आरोना आं लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे आइडिया होनो एलबिखौ मालाबा फिक्स टाइमाव होनाङा जेब्ला मानसिफोरा एलबिया होयोना नायनानैसो होना होनांगौ आरोना आं दाख्लै बेबायदि खालामदोंमोन आरोना बेबायदि खालामनायाव जादों आरोना आंनि ट्रिकआ नाथाय एलबिआव एसे फिक्स टाइम थानांगौ थानायालाय फिक्स टाइम थाबा मोजां ओमफ्राय गितिका मोनखौ मानो दानो हगारहरखो ओइ माबा आंहा लोगो फैदोंमोन माने गाबोन शुटिं खालामगोन जों मोनसे
गाबोन शुटिं खालामगोन नालाय ओमफ्राय गाबोन भिडिअ शुटिं खालामनायाव बि खोथा रायलायदोंमोन आरो आं लोगोजों लोगो माने गथ'फोरजों आरो ना ओमफ्राय इयायनो गिथिगामोना थांजोब्बाय सुवादफोरा ओमफ्राय उनाव जा मिनिबाय बिसि नांदों आरोना बान्दाना like done thank you so much bandana didi like the necklace thank you so much bandana didi me and my blood thank you so much like the necklace radhe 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 आं खिगासिनो खियानो थालिर आथिया जाना होनो बिसाल थालिर आथिया मिथियोना आरो नै बिसाल खोनासं बिदि खि गयि माबा माबि उदै सालाबायनायखौ एकदमबारे जोंना माबाया मा होनो उनुआ एकदमबारे फाहामनो रोङोनो आरोना एकदम माने उनाव मुलि दं जाहैदों आरो ना खि गनायफोरखौ माबायदि मालिसबो खालामना होयो मिथिबाय एसे नों फैसाल' जगार खालामलाय ओमफ्राय उनाव फै ओमफ्राय क्यों नहीं ओके मोस्ट वेलकम दोस्तों मोस्ट वेलकम और विशाल ने क्या बोला हेलो बांदिया ज्वाइनिंग बोल रहा है देखो सॉरी बांदियानी बंदना ऐसा है करना जितना टाइम हो आए ओके ओके और एलबी खौनो होयो नामा एलबी गार ने हेलो विशाल जी बोल रहा है और बंदना आई लव यू बोल रहे देखो कहाँ से हो आप जी मैं आसाम से हूँ मैं मतलब बोडोलैंड से हूँ मैं आसाम का अंदर बोडोलैंड बीटीआर से हूँ मैं मतलब आने वाला टाइम में डिवाइड हो जाएगा और आसाम डिवाइड होने के बाद मतलब 50-50 हो जाएगा मैं बोडोलैंड का हूँ बॉर्डर का हूँ मैं चाइना बॉर्डर का होआबाथ' हिन्जावजों भिडिअ कल रायलायबाय था विशालनो विशालखौलाय मा होनोब्रा विशाला हिन्जावजों माबायदि रायजायो उनाव खोन्थानांगौ नामा दानो खोन्थागोन आङो विशाला गथ' बर' गथ' जागोन ना खोन्थाथ'ला आङो बान्दाना जयनिं हो जाओ बेबी की माय वाइफ बोल रहा है हेलो नों इदि जों माइ दिनु जागो माइ बि दिनु ड्रेसा थिगानो दा ड्रेसा साया बारा गोथाव जायाखै दिनै ना आबौ आं नोंखौ माबा खाउन्थिनायालाय द्राम खाउन्थिनाया बा माथो बोरायनाव गांलाबथारलै हाब माबा 50 थाखा जाबाय माथो 250नि हाजिरा मावनायाव गोदो मोसौ खावनानै फैबायनो क'क्राझाराव माबा क'क्राझाराव थांनो हाला होनदों नामा हायो मोसौआलाय दालालसो जादोंमोन ना मोसौ दालाल डेन्जार होनबा नोङो सासे सिखारनो रोङासै नामा उथियाखै ने काट्रालै हले सिखारनो रोंलायलायो रिटार्न करो ब्लू ओके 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 ओइ मा फैसा दंब्रा आंनावलाय 100 थाखा दङ ब्लू ओके ओके ब्लू हरबाय कमेन्ट मा होनदों दे दिनै सुनिबार बाजाराव थांसै नोंसोरो फैसा गैयालै आंनाव 100 थाखाल'सो दङ न दिनै एसे लेट होनो दे आं र' बान्दाना जयनिं हो जाओ बान्दाना जयनिं हो जाओ बिसाल किसान फानलु गायनांगौमोनलै फानलु फुलि दंमोन मा खालामनो गाबोन 6थायावसो होगोनलां एलबिखौ गाबोन फानलु फुलि गायथारनांगोन होनदों बिदाङाबो थेंक इउ स' माच बिदाङाबो मस्ट वेलकाम बिदाङाबो मस्ट ट्रिपोल मस्ट वेलकाम ओमफ्राय मा नोंसोर थांनो नागिरबाय हा 6000 बेसेबांनो गैयाबा सेकेन्ड हेन्डखौ नागिरामोन ना बेसेबां नागिरबाय थांलाय फैलाय डिस्टार्ब जाथारो ना ओइ नावले मानो कमेन्ट दानो नोङो
Ano, namle. Uno nable ani komenda na dia. Bandana blue ho, blue ho. Oke. बावदोंलै खर'फ्रा खामानि जायाखै आंना मिथिबायना दिनै एसे दिनै नांद्रबनांगोन नाब्रा नांद्रबनो लुगैदोंलां दिनै होद उन'आलाय माबोरै नोंना हाइट र'लाय स' होना दे आङो ए मा जायो जेबो जाया माथो ने ही बंदे ना बोलो कमेंट करो दोस्तों कमेंट अरे दोस्तों मुझे क्यों सपोर्ट नहीं करता रे आप लोग अबा उनु नाब्ले नोंनाव आइडि गैया जागोन जानो नों थगायाखैथ' आंखौ मबाइल गंनै गंनै थानानै आइडि गैया होननानै उनाव आइडि हरब्रा नोंनि भिडिअखौ दानो 1K खालामना हरगोन आङो ओइ इलाय होरली होरे के नाजुन ओके दिल बर्द से हो गया आयो आंखौ नोङो नागारलांबाय फोथाराव गामनानै आदाखौ जों बहा लोगो मोनबावनो तानु ब्लग सोरबाफोर गोदान लोगो जानोब्ला आंनाव भिडिअ नायना कमेन्ट खालाम हर होनदों तानु ब्लग नों दासो फैबाय नों दहायनो फैनांगौमोन बिराद गोदान गोदान मानसिफोर फैदोंमोन आरोना ओमफ्राय थांफिनजोब्बाय मानसिफोरा बेनिफ्राय उनुआथ' माबायदि WW अन थेंक इउ स' माच उनु अन थाबाय थानो थाखाय बिसाला खारखो ना माखोथाय मानसिया बिसाला दसेनो बबेबा गिदिङो बेफोरबो मानसियानो सैमा आथिंसो बिसाला टेन्टु लुगेदाया ओमफ्राय अन दे साथाम दङ सोर सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर दिनै गैलालै दिनै माथ्र मानसि खम WTखौनो मोननाय नंला बायदि मोनबाय आङो आयु नालाय सासे आनजाबायनो फाग्लासो आंना गोला दुखु मोनोलै आं आनजाबाथाय सासे आरो दयो साथामसो दिनै साबासो आनजाबाय दे आंना जियानो जाया मोनो ओमफ्राय बान्दना साबधान कमेन्ट चेक जल्दी जल्दी बैक दे दो नावदों बंदना किधर गया और तानुआ मांखो आं अनु आंजों लोगो जागोन ना आई एम फ्रम दिकियाजुलि होनदों नै अनु थानु ना धानुजों लोगो जादो बेनिफ्राय नै जोंना आं सोलाबथारा दै अके आं सोलाबथारा फंबायदों मोसाहारि आं सोलाबथारा होनदों मोसाहारिया नोङो साब खालामबाय दे दहाय नै मोसाहारि नायना थांखिनोसै नै नाय आं नोंखौ साब खालामदो दे नै नायना थाङा आरो नालाय बेखेबाय नोंनो ओमफ्राय नोंबो आंखौ साब खालामग्रा साब खालामदो अबस्थिनो आंखौ साब खालामखाबाय ना आं खोन्थाबाय आरो ना ओमफ्राय मानो आनसाबखौलै होनो आनसाब खालामोलै मिथियालै मानो आनसाब खालामबाय मानसिफोरा खालामो खोमा दै ओमफ्राय बिशाल तानु जयनिं जादों नांदों आरो ना ओमफ्राय बंदना ओके बोल रहा है और रामचरण ओके नांदों और साइली आ गया साइली जी संजीत बबीता आपको बुला रहा है उसकी LB वीडियो में बोल रहा है तो मेरा LB चल रहा है मैं कैसे जाएगा इसका LB में मैं नहीं जा सकता है ना अभी मैं जाएगा ना तो मेरा वॉच टाइम मतलब काटता है इसलिए मैं LB दे के दूसरा का LB में घुस नहीं पाता है थोड़ा देर में रुको मैं जाएगा थोड़ा रुकने के लिए बोलो साइली बीबी साइली डायरलिंग अनिफ्राय वंदना हम ज्वाइनिंग कर लिया आपको बोल रहा है ओके बोल रहे देखो वंदना अभी सलाम होनदों खाराखै ओके बोले साइली बिदाङाबो अन मेरे संजीत मेरे साइली on
क्या कर रहा है साइली अभी कुछ बोलो हम दिल की धड़कन में राधे राधे रहता है हे साइली साइली देखो आपको बुला रहा है बिदांग ने और उन्होंने क्या बोला मोसौ खानी आंदों मोसौ खानी बेसे खस्थ' मावबावनोब्रा नोंलाय रानखोखोनो हांसो मोसौ खानाय हांसो बोरमा खानाय हांसोनो हाबा जादों नों हाबा जादों बिशालखौ लां गोरजिया नङाबा माबा गोरिब दङ बेनिफ्राय अखाफोर दङ गोरजिया लाना थां नोङो एकदमबारे खामानि मावख्रुबो बिराद गरम ना इसोरो बिशालमोना जायै लोङै बेरायै बाइकजों इसोरखौ लाना थां मोसौ खानो बिशाला मिनिबाय उनुना गाबबाय मा एसे खस्थ' उनुआ रानखोखो जालांथारबाय बिखा गोजौनो एसेबां खस्थ' मावो आयौ सिख्ला समाव बिराद मोनजाग्रो जागोनलै नोङो देनां उनु सन्जितखौ आं गोरजिया ओइद आं थाङालै एकदमबारे बाहाय जाथारगोन बियो नायनायावनो देन्जार नुखायो हेलो दोस्तों साइली किधर गया मेरा साइली मेरा जान बाहाय जागोन नामा बाहाय जागोनथ' आरो उनुआ एकदमबारे आं एसे माबाखौ टाइटेलखौथ' बुंथ'ला आरोना जेनेबा ओइ उमुक आरोना ना टाइटेला उमुक आरोना बेखौ जल्दि गोख्रै सुना लाबो नङाबा नोंनो ओंखाम जानो आङो बिदिसो जागोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो बंदना हेलो बंदना आप कहाँ से हो और बंदना आप कहाँ से हो बोलो और साइली ने क्या बोला बोबिता का एलबी बंद हो गया इतना जल्दी बंद करता है यो क्यों इतना जल्दी बंद हो गया इसका विशाल ने हंस रहा है और ये बोले साइली सी चले गया बोल रहा है नहीं साइली जी है और साइली जी क्या बोला डाटा खत्म हो गया ओके और क्या बोला बंदना साइली जी ज्वाइनिंग कर लिया बोल रहा है और साइली ने बोला ओके मेरे संजीत साइली मेरा जान बोलो प्लीज़ रिटर्न बोल रहा है देखो बंदना को रिटर्न करो दोस्तों और विशाल ने क्या बोला संजीत केला नों आंनाव दसेखौनो थाया ओमफ्राय नोङो बिशाल आंनि जायगायाव मानो होनांगौ नों सारिथायाव आं सारिथायाव होखायो ओमफ्राय आं बोरै थाहैगोन आं देलाय नोंनाव मानो थायाब्ला नोंनाव थायोब्रा आं दसेयाव थायो रागा जाखायोलै ओमफ्राय आप जाते हो बोल रहा है बंदना बोल रहा और विशाल ने क्या बोला मिनिदो होनदों ओमफ्राय साइली ने क्या बोला भाभी दा आएगा ओके और मैं भी जाएगा एलबी में ओके जरूर साइली और बंदना बोला प्लीज़ रिटर्न करो साइली सिस्टर बोल रहा है देखो बंदना को रिटर्न करने के लिए बोल रहा है बंदना आपको सब क्या है और साइली बोल रहा है ओके और गुमै आरो उनुसो होनदों आंखौ फरतायाव गुमै आरो उनु ने इनोथ'ब्रा दा नै ओरैब्रा नै बिशाल मालाबा मालायनि आइडिया लाना गावनि आइडिया ला आरोना माने इदि आरोना बिशाल जाय नोंनि जिग्रि ना थ' बिसोरखौ नोंनि एलबियाव लाबोनो नाजा आरोना जेनेका आं नोंनि जिग्रि नालाय आं नोंनि एलबियाव थांखायो ओमफ्राय दा नों आंनि जायगायाव आंबो नोंबो मोनसे जायगायावनो ज' होबाय ओमफ्राय आं बोरै थांनानै इदि जायो आरोना ओंखायनो इदि आरोना बुस्थुआसो आरोना ओमफ्राय BM हेलो मोस्ट वेलकम BM ब्रदर साइली क्या बोला किसी ने साफ कर लिया है मुझे हाँ आपको बंदना ने साफ किया बोल रहा है बंदना को रिटर्न करो साइली जी और बिदां ने क्या बोला अन थैंक यू सो मच बिदां आब' ओमफ्राय मा खालामदों दं बिदां आब' साहा ओरि लोंना लोङाखै ओमफ्राय र'रे बिदां आब' बै सासे मा नोंना लोगोआ बोरमा सारोन दोनग्रायालै मा नाममोनथाय ओइ दे जेबो नङा बे सन्जित फोरोंदों ओमफ्राय साइलिया मा होनखो
वंदना रिटर्न कर देगा मैं आपको बोल रहा है। ओके रिटर्न करेगा बोल रहा है। और ओए खाना में से नहीं मैंने दिल से बताया है तू मेरी है तू मेरी रहेगा गाबोन गायसैलै दे ओइ ओमफ्राय साबिखौ दा फैनानै मोनसे बख'नानै दोन दे खुमब्रा देबाय ना हा गैला खुमब्रा थैलाजोब्बायसो होआबा थांबायमोन हा थाम फांब्रै दङ आं हरब्रा फांसे आहा सारारारारारारारा सनाफोर नांबाय नै जोंना बेनिफ्राय वंदना रिटर्न किया मैं आपको वंदना को रिटर्न किया साइली ने बिदांगाबो साइली फुल वीडियो फुल वॉच सब डन प्लीज बैक साइली आपको बिदांग ने सब किया है और आप बिदांग को बैक करने के लिए बोल रहा है। बिदांग को सब बैक करो दोस्तों। ओके बिदांग बोल रहा है थैंक यू साइली जी नावदारना बाय साइली डार्लिं जोंना आब' बिदां मा खालामदों दालै साहा लोंना लोङाखै आयौ गोजांबायसो माथो आं जेबो जेकेट गानासै अन दस्त' कमेन्ट खालाम दे एलबि दोननोसै नामा आइ एलबि दोननोसै दां आङो साइली जी आपका एलबी टाइम थोड़ा इधर लेके आओ मतलब इतना 10 बजे में एलबी देता है 10 बजे में तो मैं मतलब सोने का टाइम होता है मेरा इतना लेट टाइम और बिदांग साहब रिटर्न कर दिया ओके सिस्टर बोल रहा है देखो बिदांग आबो नोंगो नै साइलिया साफ खालामनायनो ओमफ्राय और कौन है प्लीज मतलब कमेंट करो जो है ना तो कमेंट करो कमेंट करने के बाद मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में कौन कौन रहता है इसीलिए जो नया है थैंक यू नावले बिदांगा ओ मेरा संजीत गाना तो गा दो कौन सा गाना गाना है बोलो मतलब मैं क्यों गाना गाता है ना मुझे गाना गाने में पूरा इंटरेस्ट मतलब पूरा मैं गाना में पूरा एलर्जी है मेरे पास मतलब मैं सारेगामा डांस मतलब क्लासिकल म्यूजिक में सीखा था तो मैं क्लासिकल म्यूजिक 3rd ईयर तक सीखा है लेकिन अधूरा हो गया इसके बाद मुझे मतलब मैं गाना मतलब मैं हाउस वाइफ फंबाय नो हाउस वाइफ बा मा खामानियाव थायो फैयानो फैथारासो माथो आंनि एलबियाव आं बिनि एलबियाव खथ्थ' गोबाव थाना होयो आङो आंनाव फैथारा ओमफ्राय फाग्लिया होनदों आरोना आं होनदों आरोना हाउस वाइफखौ मा होनो नोङो मानो सेंग्राफोरनि हस्टेल खुलियो सिख्लाफोरनि हस्टेल खुलिबा जायोमोन आंबो सासेसो मोनगौमोनदां होनना बुंदोंमोन आरो आङो ओमफ्राय जा मिनिबाय आरोना ओमफ्राय बुंबाय आरो सिख्लाफोरनि हस्टेल खुलिनो हायालै सोरजोंबा ब्लड खारबा आंहासो दाय जागोन ओंखायनो दामब्राफोरनिनो हस्टेल खुलियो आं दामब्राफोरनि खायो वंदना मेरी को भी रिटर्न कीजिए बोल रहे वंदना साली भाग गया क्या कितना बजे दो बताओ कितना बजे में दो बताओ बोल रहे आप ना हाँ 9 बजे में दे दो 9 बजे में ठीक होगा आपका 9 बजे में दे दो मतलब ज़्यादा नाइट में ना सभी लोग सोता है तो सभी लोग 9 बजे मतलब इससे ऊपर 10 बजे 11 बजे में
सभी लोग मतलब सोता है ना, जो सोने का टाइम है कोई एलबी में नहीं आता है। इसे कितना हो सकता है मतलब 9 बजे में देना चाहिए और सुबह देना चाहिए, सुबह 8 बजे ऐसा में देना चाहिए। मैं आपको इतना अच्छा आइडिया दिया। बारे ओमफ्राय इयैनो नायना फैदो र'। दहाय अर सावना गारबोदोंमोन आं, ओमफ्राय उखुन्दै ओंखारबाय थादोंमोन। जाबोदों। दे कितना बाजी दे दो। हाँ मैं बोला ना इतना बाजी में। दीपू हेलो गोयारी बोल रहा। हाँ हेलो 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 दीपू, मोस्ट वेलकम। दीपू ऑफिशियल मोस्ट वेलकम। आपको मेरा चैनल में आपका स्वागत है। और बिदांनि केबला फंबाय नोंसोर दाखालै हौवा हाउसवेबआव थांलायबोदों नामा होनदों। थांनो माने आं हाउस माने एसे डायलग होना फैदों आरो ना। जि जायगायाव आं थाङो बे जायगायावसो कमेडि जाखायो नालाय, आं कमेडि खालामबोदोंमोन आरो ना। ओमफ्राय आं बाजाराव थांदोंमोन होनदों। अके अके बाजाराव थांदोंमोन आरो ना। ओ नाइस। लिनटेड हु देखो। और मेरा पास यूट्यूब का मेरा पास तो बहुत टैलेंट है, लेकिन मुझे ना मैं लगता है ना इसलिए मैं सक्सेस नहीं हुआ। मतलब मेरा अंदर में थोड़ा शर्म है ना, नहीं तो मैं यू था यू जो जो समझदार ना वो इशारा में समझ आता है। यू क्या है। ओके डन 9 बजे। ओके ओके मतलब टाइम ना फिक्स टाइम होने से मतलब सभी लोग पता चल जाता है वो पर्सन मतलब वो बंदा इतना इतना टाइम में एलबी देता है, इसका पास जाना है, क्योंकि वो पर्सन मेरा एलबी में आता है, मैं भी इसका टाइम में जाएगा। तो ऐसा मतलब इसलिए फिक्स टाइम होना जरूरी है। अभी देखो शैली जी, शैली ने मेरा एलबी में आ गया, मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट कर रहा है। तो मैं भी तो ऐसा सोचेगा ना, हाँ यार शैली तो मेरा एलबी में आता है तो मैं भी शैली को हेल्प करना चाहिए, तो फिर मैं भी आपका एलबी में जाएगा। तो आप माने सोलाबाखै नों। सोलाबालै सोलाबा बहुतनो एकदम इउटुबार जानोबा फ्रि जानांगौ। आरो नै आब' आं मोनसे खोथा बुंनो आरोना, इउटुबार जानो सिख्ला मानसिफोरा थाबनो साक्सेस जायो आरोना। मानो होनबा सेंग्राफोरा बांसिन सिख्लाफोरनि भिडिअ नायो ना। और शैली सुनो, आप लोग तो मतलब लड़की है ना, तो आप लोग इतना आराम से सक्सेस हो जाएगा। मतलब आप लोग को यूट्यूब का जो यूट्यूब का जो मतलब समझ सकेगा ना, तो आप लोग आसानी से सक्सेस होगा। क्योंकि आजकल ऐसा हो गया, मतलब ज़िंदगी में ऐसा हो गया, मतलब ऐसा सेंस हो गया जो मतलब लड़का लोग भी हो बूढ़ा लोग भी हो ना, आजकल लड़की लोग का ही वीडियो ज़्यादा मतलब देखता है। इसीलिए आप लोग भी तो लड़की है ना, तो आप लोग भी इतना मतलब कॉन्फिडेंस के साथ वीडियो बनाइएगा ना, तो आप लोग का चैनल ऑटोमेटिक वायरल हो जाएगा। और मेरे लिए कोई भी एक गाना गा दो। कौन सा गाना? अनंत बिदांगा। हम दिल की धड़कन में रहता है बाहों में आ जाओ सपनों में। हो गया इतना ही। मतलब अभी मैं पैदल चल रहा है ना, इसलिए मतलब ऐसा आराम से बैठ के गाना गाना चाहिए, पूरा फ्रेश लगता है, मतलब दिमाग भी ठीक होता है। तू मिले दिल खिले और जी क्या चाहिए। ला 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 ला। हाँ हाँ बोल रहे, हाँ हाँ।
साइली जी और बोलो बोलो क्या मतलब दोस्तों कोई मतलब क्वेश्चन है तो बोलो क्या क्या पूछना है पूछ लो दोस्तों और जो नया है मतलब मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करो नांलायनाय खोनाबाबो नामा हाउसवेबखौ हा नांलायनाय खोनाबोदों नामा हाउसवेबखौ हाउसवेबखौथ' आं नांलायनायथ' खोनाबोआखै माबाफोर जादों नामा आब' खोन्थाहरलाय आब' बिदां माबाफोर जादों नामा आंथ' जेबो खोनायाखैथ' बेनिफ्राय आपको आपका नेटवर्क स्लो है मेरा संजीत हाँ नेटवर्क तो स्लो नहीं था रे अभी क्यों स्लो हो गया मुझे भी अभी नेट तो ठीक था कमेन्ट खालामदो सोर दङ गोरबोनाय सिमा सुजुनाय आंनि गोसोआ बायफ्लेलांबाय मिनिनानै ठीक है मेरा ओके नहीं मतलब आपको मैं बोल रहा मतलब मतलब हम लोग का आसाम का मतलब कुछ आसाम मतलब जो भी बोलो मतलब जो भी क्वेश्चन है इसको बोल रहे मेरा हिंदी से नहीं होता है और आपका फैमिली में कौन कौन है बोलो अभी मैं नमा अभी 4% है कौन 4% है मेरा पास तुरंत कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा संजीव गोयर को पता चल जाएगा मेरा एलबी में कौन कौन है हाँ ओइ रो महर मोजां जानांगौ ओइ र महर मोजां जानांगौ ओमफ्राय ओइया थांनो र क्या बोला रोज रहा तो हम सबकी दिल में वाव मतलब रोंथारगौ होनदों बुंदारा आब' बिथाङा साइली जी आप ज़्यादा को सभी लोग मतलब बोलता है ना इसीलिए मतलब क्या बोले मुझे समझ में आता है हिंदी में क्या बोलता है इसको चिराया है मैं हाँ मतलब आप ज़्यादा खूबसूरत है ना इसलिए मतलब सभी लोग मतलब आपको मतलब प्यार करते हैं मतलब पसंद करता है और जो पर्सन मतलब अच्छा नहीं है मतलब देखने में अच्छा नहीं है फेस अच्छा नहीं है वो पर्सन को कोई मतलब पसंद नहीं करता है तो मेरा हिसाब से लोग का सभी लोग मतलब ऐसा होना नहीं चाहिए मेरा हिसाब से मेरा कहना है दिल को देखना है किसका दिल अच्छा है किसका अंदर में दिल कैसा है इसको ही हाँ इसको ही मतलब जानना चाहिए मतलब इसलिए मतलब श्री कृष्ण ने ये बोला है जो पर्सन भगवान को जो पर्सन मतलब दिल अच्छा है वो पर्सन जरूर भगवान को मिले मतलब पसंद करता है मतलब भगवान मतलब किसी का कोई अच्छा कोई बुरा कोई काला कोई वाइट कोई ये छोटा बड़ा ये कभी नहीं देखता है मतलब सिर्फ दिल को देखता है इसीलिए मैं बोल रहा है राधे राधे हा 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 अभी बिदांग बसुमतारी ने क्या बोला है हाउस स्वीप
या खोनालांबाय खोमा सानदों नोंसोरखौ ए नङा माने आङो हाउस वाइफखौ गाज्रि होनाखैब्रा माने आं होनदों जास्ट माने हाउस वाइफनि एलबि एवदोंमोन आं माने खेंस्लायै बुंदों आं हाउस वाइफनि एलबआव थांदोंमोन नालाय बेनिफ्राय हस्टेल दोनो आरोना ओमफ्राय आं होनदों आरोना आब'खौ नालाय आब' सिख्लाफोरखौ हस्टेल दोनांगौमोन हस्टेल थायोब्ला आं नोंनाव नाम्बार बिनानै एसे माने सिख्लाफोरजों रायज्लायनो हागौमोन बिदिसो होनदोंब्रा आङो गावसा बुजिथारालै उल्था उल्था बुजिबाय थायो खोमा ना मा होनो नेटवर्क प्रब्लेम जादों नामा नेटवर्क प्रब्लेम जादोंबा खोन्थाहर आं एलबि दोननोसै दां ना दोनथ'नाङा ना डायलग होबावनांगौ साइली किधर चला गया मेरा साइली कुछ बोलो कुछ ना स्पीड एसएमएस करना चाहिए मतलब मैं बहुत खुश होगा अन कमेंट खालामै सांनायनि थाखाय मोजां बे कमेंट खालामलाबाय जानला इतना स्पीड कमेंट करना चाहिए इतना लेट कमेंट मत करो स्पीड करो इतना फास्ट करो कंप्यूटर को भी हराना सीखो कंप्यूटर साब्रै जालायबाय 4 बंदा हो गया अभी किधर कौन है प्लीज कमेंट जोंना लाइव जर्नी ना हेलो लाइव ब्रदर हेलो अशोकन ना हेलो हाउ आर यू ब्रदर मतलब बात फास्ट आपने आया था और चला गया अभी आ गया कुछ नहीं है ओके वेलकम और साली ने क्या बोला ख्याल से सिसरी को नहीं दिल को दिखाना चाहिए आईडी दिल अच्छा हो तो सब अच्छा है हाँ ऑन लाइक ही लाइव बोल रहा है हाँ मतलब दिल अच्छा होना चाहिए दिलदार होना चाहिए दिलदार जैसा मैं हूँ आई एम संजीत का दिल पूरा दिलदार है संजीत जैसा फ्रेंड कभी नहीं मिलेगा रे आप लोग मैं सभी को इतना सपोर्ट करता हूँ मैं पूरा सभी का एल्बम में मैं जाता हूँ लाइक मतलब मैं टाइम नहीं है फिर भी मैं लाइक देके भी आता हूँ लेकिन मेरा एल्बम में कोई बंदा नहीं आता है मतलब मेरा पास कितना भी अभी सब है मैं इसका सभी का एल्बम में जाता हूँ और थोड़ा घूम के भी और लाइक वगैरह दे के भी आता है लेकिन मेरा एल्बम में ज़्यादा लोग नहीं आता है कल आया था इतना कल मेरा एल्बम थोड़ा आप सभी लोग आप लोग के हिसाब से मेरा एल्बम कल थोड़ा अच्छा हुआ है तो आज भी आप लोग हैं सो इसलिए सभी को थैंक यू सो मच और ज्वाइनिंग हो जाओ जरूरली ज्वाइनिंग हो जाओ और हम लोग का भाई आ गया RDS भाई मोस्ट वेलकम राधे राधे हाँ ओके आज सभी का मतलब रानी का कृपा हो जाए ओके राधे राधे कृष्ण हरे हरे मुरारी और हर हर महादेव देव का देव महादेव ओके भाई और बोलो भाई आप क्या कर रहे हैं अभी बोलो भाई आपका इतना मतलब आपने मुझे सपोर्ट किया मतलब मैं इसको ज़िंदगी में कभी नहीं भूलेगा थैंक यू सो मच और हम लोग का कारुना आया है ही माय डियर संजीत बोल रहा है हेलो कारुना मोस्ट वेलकम मेरा चैनल में आपका स्वागत है और सभी को मैं मोस्ट वेलकम करता हूँ और जो जय भोलेनाथ ब्रो ओके जय भोलेनाथ RDS ब्रदर मैं शिवरात्रि का एक वीडियो बनाया है जो हम लोग का इधर पूजा होता है शिवरात्रि का सिंगरी मेला बोलता है मतलब मेला होता है हम लोग का इधर सिंगरी मेला मतलब 7 दिन होता है 7 डेज होता है तो इतना बड़ा होता है लाख इंसान लोग आता है मतलब इधर पूजा करने के लिए मतलब इधर मतलब जो भी मतलब मांगता है ना वो मतलब मिलता है बोल के सभी लोग पूजा करने आता है तो इसको मैं वीडियो बनाया है ब्लॉग बनाया है तो आप ज़रूर देखो पूरा फुल वॉच के देखो और कमेंट करो मैं अच्छा लगेगा और मैं आपको भी सही बैक सपोर्ट करेगा मतलब हम लोग ना एक दूसरे को सपोर्ट करने से हम सभी लोग आगे जाएगा एक दूसरे को सपोर्ट नहीं करेगा ना तो
कोई आगे नहीं जाएगा। इसलिए एक दूसरे को सपोर्ट करो दोस्तों। मैं भी सभी को सपोर्ट करता हूँ। जय भोलेनाथ। ज्वाइनिंग मी बोल रहा है, देखो RDS आपको साइली ने बुला रहा है ज्वाइनिंग होने के लिए, तो साइली के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ RDS ब्रदर। और बोलो। और बिडांग हेलो ब्रो सपोर्ट करूँ बोल रहा है। हाँ ब्रदर, मैं आपको सपोर्ट करता हूँ ना ब्रदर। देखो ब्लू भी दे दिया आपको, और एक के साथ फ्रेंड हो जाओ। और देखो ब्लू दे दिया। और बिदांग क्या बोला है, नङा गाव रागा जानायखौ नोंसोरखौ होनदों रदै आं जास्ट मा जादों होनदों सानदों हाउसवेबा नङा गाव रागा जानायखौ नोंसोरखौ होनदों सानदों। बिदाङाथ' आंनि सिगाङाव जेबो रागा जायाखैमोन। आं मिथिया, आङो हाउसवेबनि सोमोन्दै आं जेबो मिथिया। बेनिफ्राय आं जास्ट बिथांनि एलबिआव थांदों, बेनिफ्राय बिथांजों कमेडि रायलायदों, मिनिदों, बेनिफ्राय जास्ट ओंखारबोबाय। ओमफ्राय नोंनि एलबिआव ग्रोब, बेनिफ्राय आं हाउसवेबनि एलबिआव थांफिनाखै। ओमफ्राय हाउसवेबनि बारै आं नांलायनायखौ जेबो खोनायाखै दे आब', आं जेबो मिथिया। बेनिफ्राय ओके ब्रो मे सपोर्ट और वेलकम मेरा संजीत बोल रहा है। और नमस्कार MB की LB में जा रहा हूँ। ओके मेरा LB में इतना देर रहने के लिए आपको थैंक यू सो मच। मैं भी अभी LB बंद करेगा, और आपका MD का LB में मैं भी ज़रूर जाएगा। और क्या बोला RDS आपको रिटर्न मिलेगा, ठीक है बोल रहे। RDS आपको ज़रूर रिटर्न मिलेगा। साइली ने आपको बाद में रिटर्न। और बिदांग अब कारोना ऑन कारोना जी, आपका LB का टाइम रात में कितना बजे में था थोड़ा बोलो। और दोस्तों मैं अभी क्या बोलेगा सभी को थैंक यू सो मच ये बोलेगा मैं। और अभी आप लोग इतना सपोर्ट देके मेरे कमेंट किया है और मेरे साथ बात किया, तो मैं इतना अच्छा लगा आप लोग को। मतलब आप लोग मेरा LB में आके मुझे बात किया, इसलिए आप सभी को और मुझे सपोर्ट किया, थैंक यू सो मच। इसलिए और बाय बाय, सी यू अगेन। फिर मिलेगा दोस्तों, ठीक है। मैं बोला है बाय बाय, और फिर मिलेगा। मैं सभी का बिजी में होने के बाद मैं बिजी था, तो मैं बाद में मैं देखेगा ऐसा। इसलिए मेरा मस्त नोटिफिकेशन आने के साथ साथ मैं आप लोग को सपोर्ट करने के लिए कोशिश करेगा। और अन थैंक यू सो मच बिदां आब'। आंनि एलबिआव एफा गोबाव थाफैबाय नोङो। ओमफ्राय बिदां आब' थैंक यू सो मच। ओमफ्राय खामानिफोर दंबा खामानिफोर मावना लादो, ओंखाम ओंख्रि संनो गोनां संदो। ओमफ्राय जोंहा मा होनो बिदां आब' मा बुंगोन, आं नोंखौ आब' लेंबाय, होमबा नोंनि फिसाज्लाखौ जेनेबा आं मा लेंगोन, जेनेबा भान्जाखौ लेंबाय आङो। मा नाममोन, जोंनो राजाखौ आरोना लेखा फोरोंदो, ओमफ्राय मोजाङै गियान होदो। ओंखाम संनायनि टाइम जाबायथ' दायो। ओमफ्राय हेलो साइली, RDS साइली ने चला गया है, और साइली ने बोला है कि आपको बाद में बैक कर देगा। अभी साइली दूसरा का LB में चला गया है। और करुणा ने क्या बोला 10 o'clock ओके। और करुणा ओके, थैंक यू सो मच बताने के लिए। और साइली का 9 में और आपका 10 में ओके। हर महादेव। ओके हर महादेव। ओके बाय बाय।